भेनेजुएलानि मारिया करिना मासाद'आ ट्राम्पखौ नेवसिनानै नोबेल पिस प्राइज 2025 मोननो हादों। जाय समाव आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ गोबां दावहाफोरखौ होबथानायनि थाखाय 2025 मायथाइनि नोबेल पिस प्राइजनि दाबि खालामदों। दिनै गोजोन नोबेल बान्थाखौ भेनेजुएलानि गाहाय बेरेखा दैदेनगिरि मारिया करिना मासाद'नो होनाय जायो। भेनेजुएलायाव सुबुंखान्थियारि मोनथायखौ दावगाहोनो थाखाय गोख्रों नाजानाय आरो डिक्टेटरशिपनिफ्राय सुबुंखान्थिसिम मोनसे मोजां आरो गोजोन सोलायनायखौ रैखाथि होनो थाखाय जुजिनायनि थाखाय मारिया करिना मासाद'आ नोबेल पिस प्राइज 2025 खौ मोननो हादों। 58 बोसोर बैसोनि मारिया करिना मासाद'खौ भेनेजुएलानि आयरन लेडि बुंनाय जायो आरो बिथांनि मुङा टाइम लाइसिनि 2025 नि 100 बयनिख्रुइबो गोहोम गोनांसिन सुबुंफोरनि फारिलाइयाव नुजादोंमोन। मासाद'आ थांनाय माखासे समनिफ्रायनो हादराव डिक्टेटरशिपनि हेंथायै सुबुंखान्थियारि सोमावसारनायखौ दैदेनबोगासिनो दं। मख'नो गोनांदि ट्राम्पनि सिगां 4 आमेरिकानि हादरगिरिफोरा गोजोन नोबेल बान्था मोननो हादोंमोन। बिथांमोनहा फारियै थिय'डर रुजवेल्ट, वुड्र' विल्सन, जिमी कार्टर आरो बाराक ओबामा। हादरगिरि बिबान नाजावनायनि उनावनो ट्राम्पआ मिशन नोबेलआव बाहागो लादोंमोन। बै समाव गोबां दावहाफोर सोलिगासिनो दंमोन। ट्राम्पआ हादरफोरनि दैदेनगिरिफोरजों सावरायनायनि उनाव दाबि खालामदोंमोन दि बिथांमोनहा मोनसेनि उनाव मोनसे मोन7 दावहाफोरखौ दोनथ'नो हाबाय आरो 8थि दावहाखौ होबथानायनि जोबोद खाथियाव। बेनो जादों इजराइल हामासनि दावहा। गोबां हादरनि दैदेनगिरिफोराबो बे बाथ्रायाव ट्राम्पखौ मदद होदोंमोन आरो नमिनेशन गथायनायाव बाहागो लादोंमोन। नाथाय दिनै भेनेजुएलानि मारिया करिना मासाद'नो गोजोन नोबेल बान्था फोसावनायजों लोगोसे ट्राम्पनि नोबेल बान्था देरहानायनि सिमांआ बायफ्लेजोबदों।